लोगोफोर नोंथांमोन बयखौबो एदिनार्टि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आङो भिडिअ नुदों मोननैसो चेनेलाव, माने आङो बेनिफ्रायनो भिडिअखौ लानाय जाबाय आरो। ओमफ्राय दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनो हागोन। नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। अब्लाबो नोंथांमोना नायलांदो बे भिडिअखौ बेसे दुखु। दा आंबो नायनानै बिराद दुखु मोनदों आरो। जों सिगाङावहाय बेफोरखौ नुबोदोंमोन नालाय, दानि जुगाव गथ'फ्राथ' मिथिबावनायसो नंला बेयो मा। जों गोदो मिथिबोनायखाय, बुजिबोनायखाय, नुबोनायखाय, गिनायखाय दा आङो गोसोखांदों आरो ना, गोदोनि दिना माबायदिमोन, दानि दिना माबायदिमोन। नाथाय दासिमबो दङ आरो बे दिनफ्रानो, दासिमबो जोंनि बर'फोरा सिथारजानाय बुथारजानाय बेफोर आरो। दा बेसे दुखु हनै सासे हिन्जावा सरखारनिसिम माबायदि खावलायहरदों एबा बुंदों, दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो बुजिजोबखागोन। आं भिडिअखौ होनानै होनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो। माब्लाबा समाव लोमजायो साजायो, मुलि गरसे लायनानै होफैनो आंहा रावबो गैया। गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' लानानै संसार जानानै दङ। दिनै गोदाव सोराव जानानै दङ। दिनै फिसाइ गैया, संसाराव फिसाइ गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ। दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर लानानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' जानानै दङ। दिनै आं न'आव थांनानै जाहैनोबो न'आनो गैया, अबस्था गैया। दिनै बिफा थैलांबाय आंनिबो, आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला। दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनोबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया। ओरैबायदि दुखु जाबाय, फोरमायबाबो फोरमायस'नो हाया। दिनै खावलायनो सानो जेन' थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो। दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों, दिनै सुखथिया जाबाय जेला, गोजोन सुखथि जाबाय जेला, सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ। गोबां दुखु खस्थ' दङ बिसोरो, बेखायनो खावलायनो सानदों आं। दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय, दुखु खस्थ' लानानै। सिगां बिजनिनिमोन, ओमफ्राय न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय। ओमफ्राय बिसनाथ, जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव, माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खरखौ। जोंनि न'खराथ' गैखाया, न'आनो गैया। ओरैबायदि खस्थ'। आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय। ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो। बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो, नासयजानो आर्मि पुलिस फैयो, सानफ्रामबो नागिरफैयो, न'आव थानो मोना। दिनै आंनि फिसाइ बिसिनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया। आंनि देहायाबो दिनै दुरबल, साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो। जानाय लोंनाय गैया, दिनै जानायफ्राबो खस्थ'। दिनै ओंखाम मोनब्ला ओंख्रि मोना, ओंख्रि मोनब्ला ओंखाम मोना। दिनै फिसाखौ खस्थ' ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन, नाथाय दिनै फोरोंनो हागोन ना हाला मिथिला आङो। रावनियाबो सहाय गैया, जेबो मिथिया, गैया खबरबो मोना। दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन, लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन। बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया। ओंखाम दै जानो लोंनो खहाबा, जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि। बेखायनो जोंनि मोखांखौ नायनानै दा खुंथायगोआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरखौ। बिसोरबो हारिनि थाखाय, जाथिनि थाखायसो नांदोंमोन। अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि जिउआव गोजोननाय थागौमोन सारमोन। आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम, अननानै जेन' थाबैनो बख'नानै होफै।